एक्चुअली दिनैहाय रुंसारि आदा डॉक्टर अधीर कुमार ब्रह्मनि मोनसे गोथार साद्द सानमोन। दा बेजोंनो लोब्बा लाखिनानै जोङो जिहेतुके बे आदा रुंसारिया मोनसे समाव जोंनि क'क्राझार बड' इमप्लयि लिटारेरि ससाइटिनिबो मोनसे समाव आफादगिरि मोनखाय जोङो बिनि गौथुम आरो बर' थुनलाइ गुदि बर' थुनलाइ आफाद खौसे जानानै मोनसे बिसम्बि दिहुननांगौ होननानै थिरांथा लानाय बायदियै जोङो दिनैहाय मोनसे बिसम्बि दिहुननाय जादों। बिसम्बिनि मुंखौ जोङो डक्टर अधीर कुमार ब्रह्मनि बिसम्बि होननानै मुं दोनदों। आरो बेजों लोगोसे बिथाङा थांनानै थानाय समाव गाव थैजासिमनि बेलायावहाय मोनसे गावनि आखाइजोंनो सुजुनानै गावनि जिउनि जारिमिन मोनसे बिजाबबो लिरलांदोंमोन। दा प्रिन्ट जादोंमोन, किन्तु बिथाङा बेखेवस्लाबलांनो हायैलाय जोङो बेखौबो लोगोसे दिनैनि गावनिनो गोथार साद्दआव बेखौबो जोङो बेखेवफानाय जादों। बिथांनि थैनाय साना माब्ला आरो मा जाहोनाव बे जाहोनफ्राबो बुंनो बिथांनि थैनाय जाहोनाव अबसे बिथाङा एसे गोबाव सम लोमजानानै दङमोन होननानै जोङो खौरां मोनदों। बेबायदिखायनो उनावहाय बिथाङा जोबथा हांखौ बोदों बङाइगाव लवार आसाम हस्पिटालाव। दा बेनिफ्रायसो जोङो हठात खौरांखौ मोननानै गासैबो जोंनि गौथुमनि जेनोखि जोङो गुदि प्राइमारि बर' थुनलाइ आफाद आरो जोंनिनो क'क्राझार इमप्लयि लिटारेरि ससाइटिनि सोद्रोमाफोरखौ आङो खावलायहरनायनि गेजेरजों बिथांनि रुंसारि जानाय समावबो गोबां मानसिफ्रा जोंखौ मदद होफैदों। आदानि थैनाय सानाव जोङो बिथांखौ माने बिबार बारसेजों एसे बिदाय हरदों। बे रोखोमैनो दिनैहाय जोङो सावरायनायनि गेजेरजों दिनैनि साद्द सानावहाय बिथांखौ जोबथा बिदाय होनायजों लोगोसे बे बिसम्बिखौ जोङो बिथांनि मुङैहाय नाम लाखिनानै डक्टर अधीर कुमार ब्रह्मनि बिसम्बि होननानै मुं दोननानै जोङो बेखौ बेखेवनाय जादों आरो मा। थैनाय समसिम बिथांनि बैसोआ बेसेबां जाखोमोन आरो बिथाङा थांनानै थानाय समाव मा मा हाबायाव आखाइ होबोदोंमोन? बिथाङा सासे डक्टरमोन। डक्टर जानायलाय बिथाङा प्रम'सन जायै जायै मोनसे समाव क'क्राझार हस्पिटालनिबो बिथाङा सुपारिनटेन्डेन्ट जादों आरो डिरेक्टरबो जादों। बेबादिनो गावनि साख्रि जिबनाव साख्रि थानानैब्लाबो बिथाङा ओरैबायदि थुनलाइ सोरजिनायाव मुखुबमोन जायनि थाखाय बिथाङा गोबां बान्थानिबो बिगोमा जानो हादों। बेबादिनो नेशनेल इन्टारनेशनेल बिथाङा बान्था मोनदों आरो बिथांनि बान्था मोननाया बिथांनि गावनि जिउनि जारिमिन लिरनानै गालांनायाव रोखा रोखायैनो दङ। दा बिथाङा जोङो बिथांखौ सासे लिरगिरि होननानै बांसिनानो सिनायनो मोनदों। बेखायनो जोङो दिनैहाय बिथांखौ गुरुत्त होनाय खामानिया बेनो। बिथांनि माखासे बिजाबा जोंनि गेजेराव सुबुं माहारिनि गेजेराव गोबां बिहोमा होलांनायखाय बा थुनलाइ मुलुगाव बिहोमा होलांनायखाय जोङो दिनै बिथांखौ आरोबाव बिथांनि थुलुंगाखांनायजोंनो जों समाजा जौगाखांथों होननानै गोसोखांनायनि गेजेरजों बिथांनि बिसम्बि मुङैहाय जोङो दिनैहाय दिहुननाय जादों आरो मा।